खेबसेबाव आं फैफिनबावबाय। लोगोफोर, आं दायो मोनसे गोनांथार खोथाखौ लानानैसो फैदों। आं मैया दाखालि बुंदोंमोन ना लोगोफोर, आंहा मोनसे गोदान चेनेल फैगासिनो आरो आं सोंदोंमोन नोंथांमोना बे चेनेलखौ सापर्ट खालामगोन ना खालामा होननानै। आङो जेरैबायदि सोंदोंमोन नोंथांमोना बेबायदिनो आंनो कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायहरदों। गोबाङानो बुंहरदों सापर्ट खालामगोन होननानै। आङो जोबोद खुसि नोंथांमोननि बेफोरबायदि अननायखौ मोनबाय थानायनि थाखाय। लोगोफोर, दिनै थारैनो बे चेनेला सफैमारबाय लोगोफोर। आंनि उर्ला पुतुला चेनेलनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ मिथिहोनो नागिरदों आं सोरांस्रिया। लोगोफोर, नोंथांमोना थांनानै नायदो, बे लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जादों, थांनानै नायहैदो लोगोफोर। आरो लोगोफोर, चेनेलखौ दिनैसो अपेन खालामदों आरो दिनैनो मोनसे भिडिअ होनाय जाबाय। नोंथांमोना थांदो, नायहैदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर। आरो आं बुंखादोंमोन ना बे चेनेलाव कार्टुन फैनाय जानाय नङा, बे चेनेला सासे बेबिनि। नोंथांमोना सापर्ट खालामगोन ना लोगोफोर? नोंथांमोना आंनि उर्ला पुतुला चेनेलखौ जेरैबायदि नायनानै मोजां मोनदों, आंखौ जेरैबायदि लाइक, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै आंखौ नोंथांमोना सापर्ट खालामबोगासिनो, बेबायदिनो बे चेनेलखौबो नोंथांमोना सापर्ट खालामगोन होननानै फोथायो आं लोगोफोर। लोगोफोर, चेनेलनि नामानो जाबाय इर'स दि एभ्रिथिं। थांनानै नोंथांमोना नायहैदो लोगोफोर। बिदिब्ला दिनै बेसेयावनो दोनथ'नाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना सापर्ट खालामगोन आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन। बाय बाय।